हारिखौ खौसे खालामनायाव बिथांमोना जिहेतु बिहोमा होबोदों नाथाय गेजेर खन्दआव नुनो मोनदों जोङो जोंनि जाय राजखान्थिगिरिफोर जायफोरनिखि 1967आव प्लेन ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम दानानै जोङो बे ट्राइबेल हारिखौ खौसे खालामनो ट्राइबेलफोरनि हा हु बायदिसिना सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोना सानदोंमोन नाथाय बिथांमोनखौ विभाजन खालामनानै डिभिजन खालामनानै बिथांमोननि साननाय सानस्रिखौ एखेबारे थेर बेथेर खालामनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे मोनसे नन पलिटिकेल स्टुडेन्ट्स अर्गेनाइजेशन मानि जाहोनाव मा खारनाव दिनै बर'लेण्ड बिनो गोनां जाखो मा खारनाव हारिखौ रैखा खालामनो थाखाय बिथांमोनहा रिजल्युसन लानो गोनां जाखो मानि थाखाय आसाम डिभाइड 50-50 खालामनो गोनां जाखो मा जाहोनाव माबानाय जाखो बेफोरखौ जोङो उन जोलैनो बिथांमोना जितु बुलेटिन फोसावो ओमफ्राय सोलोंथाइ बिथिङाव क्वालिटी अफ एडुकेशन मिशन क्वालिटी अफ एडुकेशन बेनिफ्राय बिसोरनि मिशन एन्ड भिजन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मिशन एन्ड भिजन बिथांमोना सम सम फोसावो जे जोङो फरायसाफोरनि गेजेराव बेखौ जोङो माने बेखौ फोरमायनांगौ आरो इयुन जोलैया दानि ग्लबेलाइज मुगायाव दानि इनफरमेशन टेक्नोलॉजी मुगायाव दानि फेसबुक मुगायाव दानि कम्पिउटार मुगायाव जोङो गुबुन हारिजोंबो खारफानो नाजानांगोन जोङो सार्भाइभेल अफ फिटेस्ट जानो नाजानांगोन जोङो मानसि हिसाबै हिउमेन बिं हिसाबै जों थांनो थाखाय जोङो थांनानै थानो थाखाय जों नाजानांगोन नाथाय बेयावनो नुनो मोनो जोङो हिउमेनिटी जायखौ होनना बुङो माने हिउमेन राइट्स बे हिउमेन राइट्सखौबो जोङो एखमबा मोना दाख्लै मोनसे आर्टिकेल नुदों आङो बि दैफायाव होननाया बेयाव मोजां लिरदों जे ट्राइबेलफोरनि गेजेराव बा बर'फोरनि बे आन्दलनखौ आनडेम'क्रेटिक होननानै मानो पुलिस मिलिटारि लागायनानै मानो माने अपारेशन ख्रां ख्रां अपारेशन ब्लास्टार माबा माबि माने माबानानै एनडिएफबिखौ नागिरनायनि उसिला लानानै इनोसेन्ट माने बर' रायजो राजाखौ गामि गामि थांना बुख्रुब सुख्रुब खालामनाय दैखराव केरासिन लुनाय माइ बाख्रियाव दुलियाव माने बाला गारनानै होनाय बेफोर खोथाफ्रा मानो जादों बेथ' इनहिउमेन बे कन्स्टिटिउसनेल आनकन्स्टिटिउसनेल खामानि बियो बेखौ दिनै माने इउनाइटेड नेशनाव इन्डिजिनियास माबाफ्राव फरामाव बेफोरखौ सावरायनाय जादोंब्लाबो जोङो बर'फोरनि बे आन्दलन जाथि आन्दलनकारि जाथि होननानै जोंखौ हेव गियान खालामनाय जोंखौ गाफ्लेनानै दोननो नागिरनाय दानि 21st सेन्चुरियावबो जोंखौ बर' जाथि हिसाबै थांनानै थानो थाखाय जोंखौ शान्ति लाखिया जोंखौ खौसे जाहोआ बे बिथिङाव जोङो आं बुङो जे जेरावखि खामानि मावा मानो जों बर' फिसा हिसाबै जोङो खौसे जाथारनांगोन दिनै जों नुनो मोनदों तामिलनाडुखौ बुं बेंगलिफोरखौ बुं बिथांमोना जेरावखि थाया माने खौसे गावनि रावखौ रायलायो सासे तामिला माने गावनि तामिल मानसिखौ लोगो मोनबा इंराजिजों रायलाया सासे बेंगलिया बेंगलि लोगो मोनबा बेंगलिजों रायलायगोन बियो गुबुन रावजों रायलाया बियो बे जाबाय नेशनेल स्पेलिं बे नेशनेल स्पेलिंखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन गावनिल' बियो सानाखै दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खराव बेनाव आईएएस अफिसारबो गैया डक्टर इन्जिनियारबो गैया महात्मा गान्धी बायदि जाजाबर जीवन गतिके उपेन्द्रनाथ ब्रह्म हारिनि थाखाय मास पिपलनि थाखाय बर' हारिनि थाखाय बे जितु सेक्रिफाइस खालामना गालांबाय बेथ' गावनि थाखाय थांनानै थानाय गाव बिल्डिंबो लुवाखै गारिबो लाखायाखै गावनि बिदा फंबायखौबो बे आईएएस अफिसार डक्टर इन्जिनियार खालामाखै नाथाय बे हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै दिनै बे मुलुग संसारनिफ्राय बे एंगारलांदों दिनै जोङो माखासे जोंहा सुथ्रुम जायखौ रियेलाइजेसन बे रियेलाइजेसना जोंनाव फैनांगौ जों नुनो मोनदों राव थुनलाइनि बेलायावबो दिनै जोङो बिराद खस्थ'जों जों फैयै जों गंब्रै इउनिभार्सिटियाव जोङो बर' बिजोंखौ थिसननो हाबाय बेयो 90 फारियाव हाबनाय लैंग्वेस्टिक माइनरिटी बर' जाथिया उत्तर पूर्वांचलाव only one tribal language recognized in the Indian Constitution in the 8th schedule बे राव
इसिबां माने 24टा रावनि बिथोराव इन्डियान भारतबर्ष 24टा रावनि बिथोराव मोनसे राव बे बर' रावा जों रिकगनिसन मोनदों बेखौ जों गोग्गानांगौ जों बेखौ लेंगुवेज खालामनांगौ जों बेखौ अफिसियेल लेंगुवेज हिसाबै 1982 मायथाइयाव जोङो मोनसे अर्डिनेन्सनि गेजेरजों मोनदोंमोन जों बेखायनो बुङो जोङो फाउन्डेसन बाहायग्रोनांगौ बहा जोंथ' बे बर' रावखौ अरुणाचलाव बाहायहैनो हाया नागालेण्डआव बाहायहैनो हाया जोंथ' बेखौ कलकातायाव बाहायहैनो हाया जों बाहायनांगोन बेयावनो लेंगुवेज हिसाबै जोङो गुबुन हारिनो मिथिहोनो नाजानांगोन बेथ' जोंनि थाखागोन माखासे टारगेट जोङो दा सनल कसारिफोरजों रायज्लायनानै नै 14 नभेम्बर खालि सनल कसारिफ्रा बिथांमोनहा माने बर' रावखौ माने फोरोंनो थाखाय काउन्सिलर डिसिसन लादों जोङो बेखेवहैगोन 16 तारिखआव डिब्रुगड़आव तिनसुकियाव आरो बेबायदिनो जोङो गुबुन हारिनि थाखाय लेंगुवेज हिसाबै बे रावखौ बाहायनो थाखाय बा फरायनो थाखाय जोंहा माखासे आसनि दङ दिनै इन्डियान भारतबर्षनि माखासे माने स्किम माखासे प्रजेक्ट जों मोनदों हिन्दी डाइरेक्टरेटआव बे हिन्दी डाइरेक्टरेटआव माल्टिलिंगुवेल बेवहाय बर' रावा हाबबाय बे CSTTआव टार्मिनोलजियाव हाबबाय बेनि उनाव CILआव बे प्रिलिमिनारि लार्निं अफ बर' लेंगुवेज बेबो वार्कशप जानानै थांबाय बे लेखा ओंखारसिगोन बेनि बादैबो जोङो नेशनेल बुक ट्रास्ट अफ इन्डिया बेवहायबो जोङो माल्टिलिंगुवेल माबा खालामगासिनो दङ आसाम गभर्नमेन्टनि AB लागआवबो जोङो माल्टिलिंगुवेल डिक्सनारि खालामगासिनो दं जों कमल कुमार ब्रह्म बेनि बे रावखान्थिखौ जों बे ग्रामारखौ स्टेन्डार्ड ग्रामाराव लांनो थाखाय जों नाजागासिनो दङ बेनि उनाव जोङो बिभिन्न खामानि जोङो दा मावगासिनो दङ आरो निउ जेनेरेशनखौ एनकारेज खालामनो थाखाय just to encourage the new generation दानि इलेक्ट्रनिक मिडियाजों खारनो थाखाय खारफानो हानायनि थाखाय जाहाथे निउ जेनेरेशना मबाइलावनो सब मोनजोबो इनफरमेशन टेक्नोलॉजीजों खारफानो हायो बेनिखायनो जोङो माने गुगल्सआव जों 2008आव जोङो दाबि दावा खालामनाया गुगल्सआव बिथांमोना सोबाय बेनि उनाव जोङो मोनसे प्राइभेट माबायाव भारतबाणीयाव बे बर' रावखौ जों सोबाय आरो जोंहा इ-बुक प्रजेक्ट सोलिगासिनो दङ बे इ-बुक प्रजेक्टआ जोङो 100 खान बिजाब जोङो इ-बुकआव सोनानै माने गुबुन हारिनोबो जोङो बेखौ मिथिहोनो थाखाय जोङो इ-बुक प्रजेक्ट लादों बे इ-बुक प्रजेक्टआ प्राय एबाउट टु कमप्लिट दा बेबायदिनो यंग जेनेरेशना दिनै माने बे इनफरमेशन टेक्नोलॉजीआव खारफानो हानाय बायदि जे जाहाथे हार्ड कपिया लासैनो थांसिगोन बिजाबनि साहिदाया डिमान्डआ खमायलांबाय रिडिं कालचाराबो खमायलांबाय बेनिखायनो जों नुदों जे यंग जेनेरेशननि वेर इज द इन्टारेस्टआ बहाय निउ जेनेरेशना बेखौबो नाहरनांगोन दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा गोबां बिथांमोनहा आसनि लायो साइकेल रेस खालामो गामियाव मोबिलाइज खालामो क्वालिटि अफ एडुकेशननि खोथा बिथांमोनहा बुङो फार्स्ट डिभिजना खैजन मोनदों बेखौ बिथांमोनहा फेसबुकआव हगारो आरो ओरैनो माबायाव हगारो टेक्नोलॉजी माबायाव इलेक्ट्रनिक मिडियायाव हगारो दा जोंनि मानसिया एनकारेज जानांगौ दा जोंनि मानसिया खारफानो हानांगोन बेनिखायनो बे दानि अनलाइन जुगाव जोङो जुदि जोङो बे सार्भाइभेल अफ फिटेस्ट बेखौ गोसोखांनानै जुदि जों खारफानो हायाबा बे जाथिया बेंगुरा जानाय बायदि जाहैगोन गुबुनजों जों कम्पिट खालामनो हाया जायनि थाखाय जोङो सिभिल सार्भिसाव जोङो उन जानानै दङ जायनि थाखाय BTCखौ सालायनो जोंहा सिभिल सार्भेन्ट जोङो IAS अफिसार गैया ASS अफिसार गैया थांनाय बोसोरावल' खुनुरुखुम 7-9 मोनदों देग्लायबा बेसेबां मोनो IAS सासे मोनदों प्रधान ब्रह्म बेनिफ्राय सासे IPS मोनबाय धरिलक सानै मनज स्वर्गियारि बर'मानि मोनबाय आरो दाख्लै बियो तापसा मोनबाय आरो सानै माने इन्डियान फरेन सार्भिसाव मोनदों होमब्लाना नोङो मिडियामखौ फेक्टर होननानै लानो ना माबानो आं मोनसे खोथाखौ बुङो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बुंगासिनो दं जे जेनेबा गामियाव नों बर' बिजों फरायनानै जेबो जायाखै आं खोथा बुंबाय
एग्जाम्पलसो होदों दे आं जेबो जायाखै होनथ'दोंसो आं व्हाट एबाउट द आरबान एरिया आरबान टाउन सोहोराव थानाय बे एलाइट ग्रुपनि गथ' गथाया लाख लाख थाखा खरस खालामनानै टिउसन होनानै गेदेर गेदेर गारियाव फुङाव दोनहैनानै टिफिन होनानै नेक्टाइ गानहोनानै माबा होनानै मोजां मोजां स्कुलाव होनानै बेनि गथ' गथायफ्राबो दखन आइएस मोनाखै बेनि गथ' गथायफ्राबो आइआइटि मोनाखै दखन डोंट ब्लेम आपसु आं बुङो किसुमाना बुंदों दुलाराय बर' फरायसाफोरा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायनि थाखाय गथ'फ्रा गाज्रि जादों होनदों नङा बियो बे बाथ्रा जानो हाया बे कुनुदिन जानो हाया गावनि नेशनेल स्पेलिं गाव सेल्फ माने साफिसियेन्ट जानो जों नाजाया जोंनि गथ'फ्रा आंथ' अनेक इन्टारभिउ लायो नै दाख्लै बावैसो आं एससिसि नि लादों जोंनि बर' गथ'फ्रा हाया भाइभायाव हाहैया ओमफ्राय अनलाइनाव हाहैया बेखौ जों डेभेलप खालामनांगोन जों केरियार प्रफेसनखौ स्टार्ट खालामनांगोन बेनिखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया एनइपि नेशनेल एडुकेशन पलिसि गोदान 2020 आव जासिगोन 2019 आव बिथांमोना ड्राफ्टखौ साबमिट खालामबाय बहाय मा लिरनाय दं 2020 निफ्राय नेशनेल एडुकेशन पलिसिया चालु जायोबा जोङो मेट्रिक परीक्षा थानाय नंला हायर सेकेन्डारि परीक्षा थानाय नंला बीएड कलेज थानाय नंला हायर सेकेन्डारि थानाय नंला जुनियर कलेज थानाय नंला एज पार दिस एक्ट पलिसि होमबा जों गुबुनजोंथ' जों खारफाथारनांगोन खारफानांगौब्ला जोङो माबोरै खारफानो हानांगोन माने जोङो नेशनेल एडुकेशन पलिसिजों खारफानांगौब्ला जोङो बिराद एक्सपार्ट थानांगोन दा गभर्नमेन्टआ पिटिआर खालामदों बिटिएडिआव पिटिआर खालामदों पिउपिल्स टिचार्स रेशिअ स्कुलफोरखौ मार्जार खालामदों स्कुलफोरखौ एमालगामेशन खालामदों मोनसे स्कुलाव 30 स्टुडेन्ट थायाब्ला बे स्कुलाव मार्जार जागोन